खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं जिउनि हान्थिनाय लामायाव। खन्थाइखौ लिरदों उषा रानी ब्रह्म आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। जिउनि हान्थिनाय लामायाव बैथा गैयै दिङायाव आं गाखोफ्लांना लाना बेसेबांबा गोथौ लैथोनि गेजेराव आं गबनांबाय। दिनै आं जोबोर मेंनाय मोनबाय। गोबां बार जुजिबाय, गोबां बार नाजाबाय जिउनि हान्थिनाय लामायाव देरहासार जानो। साननाय मानि जिउनि हाबिलासखौ सुफुंनो गैया माथो आन्दायनांबायसो। हेब्रे माब्रे लामायाव आं गावखौनो खोमानांबायसो। सानसेब्ला मिनिनाय रंजानाय, सानसेब्ला दुखु मेगनाव मोदै बाना, सानसेब्ला सोंखारि जानाय, सानसेब्ला नंखाय दायावनो फाव फान्दाय जानाय। होंगो दोंगो सुबुंनि नायख्लेंनायाव आं ओलैस्रो जानांबाय। जेथिं थाङो बिथिंनो खोमसि, जेथिं नायहरो बिथिंनो अम्बासि। जिउनि हान्थिनाय लामायाव जेथिंबो जेंसि। थारैनो जोबोर मेंनाय मोनमारबाय आं। सुबुंनि नोजोराव गावखौनो गोख्रों दिन्थिनो, गावखौनो मिनिना दिन्थिनो। थेवबो फाग्लि गोसोआ नागाराखै। हास्थायनायखौ जाफुंहोनो नागाराखै। हरै मारुनि रुगुङाव सौहैना गावखौनो जाफुंहोनो। एसेनोसै खन्थाइया। गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।